दिनै मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोनजों आरो बे इम्पर्टेन्ट बाथ्राया जाबाय शेयार मार्केटनि सायाव। गोबां मानसिफोरा शेयार मार्केटनि सोमोन्दै मिथिया आरो खायसे खायसेया शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनायखौ फेक फ्रड बायदि बायदि बुङो। नाथाय शेयार मार्केटा जाबाय बेयो फेक फ्रड बिदि जेबो नङा। शेयार मार्केटा जाबाय गभर्नमेन्टनि आन्डाराव रेगुलेट जानाय मोनसे मार्केट बियो। स' बेयाव इनभेस्टमेन्ट खालामनाया जेबो इलिगेलबो जाया, फ्रडबो नङा, फेकबो नङा। बेनि थाखाय फंनैसो बुंनो नागिरदों आरो माखासेया शेयार मार्केटनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आरो बेनि थाखाय आंखौ कमेन्टआव लिरहरदों बा माखासेया कल खालामनानैबो आंनियाव सोंहरदों शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनायनि सोमोन्दै बुंनो थाखाय। शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनाया जाबाय बिराद सेफेस्ट आरो बेस्ट वे, राहा लामा। जिउआव खेबसेबाबो क्ररपति एबा दोहोनि जानायनि बिराद सेफेस्ट आरो बेस्ट लामा आरोखि बियो। माबायदि होननानै बुङोब्ला शेयार मार्केटाव बिराद कम्पानिफोर लिस्टिं खालामना दोननाय थायो। बे कम्पानिफ्राव नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनांगौ फैसा। बे आगोल बहुत बोसोरनिफ्रायनो बियो सोलिबोबाय थानाय मोनसे खान्थिखा बियो। नाथाय आगोल बेयो अनलाइन नङामोन, अफलाइन कम्पानिफ्राव शेयार बायनो हायोमोन आरोखि। कम्पानिफोरा शेयार फानो थारमाने। आगोल अफलाइनाव फानोमोन, दा अनलाइनाव शेयारफोरखौ फानो आरोखि। ओंखायनो नोंथाङा जुदि बे शेयार मार्केटाव लिस्टिं जानाय कम्पानिफ्राव अनलाइन एबा मबाइलनि राहाजों, मबाइलनि हेफाजाबजों जुदि नोंथाङा फैसा इनभेस्टमेन्ट खालामोब्ला मोनसे कम्पानिया जेसेबांनो जौगागोन नोंथांनि शेयारनि बाहागोआबो, शेयारनि प्राइसआबो बांलांबाय थागोन। हमनानै लाबाय मोनसे कम्पानिनि मोनसे शेयारनि बेसेना 10 रां। नोंथाङा दिनै जुदि बायनानै दोनोब्ला मोनसे शेयार 10 रांनि 10 बोसोरनि उनाव बे 10 थाखायाथ' मालाबाबो 10 थाखा थाबाय थायाना। मानो नोङो नाय, जिखि जाया बुस्थुनि बेसेनानो सानफा एफा बोसोर मोनफा माने एभ्रि इयार बांलांखाबाय थायो। दिनै पेट्रलनि दामखौनो सान, गाननाय जोमनाय जि जोमनि बेसेनफोरखौनो सान, जानाय लोंनाय बायदिसिना मुवा बेसादफोरनि मुवाखौनो सान, बे मुवाफोरनि बेसेना बांदों माने नोंनि कम्पानिनि शेयार बायनानै दोननाय प्राइसआबो बांदों बि। मानो बे जानाय लोंनाय, थाव, गाननाय जोमनाय जि जोमखौ कम्पानियानो बानायो। बेनिखायनो नोंथाङा जेसे हायो थाब माने कम्पानिनि शेयार बायनानै जे फैसा इनभेस्टमेन्ट खालामना दोननो हायोब्ला नोंथांनि बहुत मोजां आरो। जोंनि मानसिफ्रा बिराद फैसा आरजियो। सोरबा सोरबाया साख्रि मावनाय, सोरबा सोरबाया साख्रिबो मावा, हाजिरा मुजिरा मावो। नाथाय गोबां साख्रि मावनाय मानसियाबो जिबनाव खेबसेबो क्ररपति जालांनो हाया। लाख 50 लाख 100 लाख बा बेबायदि लाख फैसा जमा खालामनो हाया। मानो? बेयो इनभेस्टमेन्टनि सोमोन्दै बेयो मिथिया। फाइनान्सियेल एजुकेसन बिनियाव गैया। जास्ट साख्रि मावो, इलिजिबल जादों, दरमा मोनो, दरमाखौ खरस खालामदों, न' लुदों, गारि बायदों, माबा बायदि खालामदों, खिन्थु इनभेस्टमेन्ट बा मेनेजमेन्टनि नलेज बिनियाव गैया। हाजिरा मुजिरा मावो, सोरबाया सानसेयाव 300 थाखा मोनो, सोरबाया 500 थाखा मोनो हाजिरा मावना, सोरबाया 1000 थाखा 2000 थाखा मोनो। नाथाय बिथाङा सानसेयाव 500 थाखा मोननानैबो जै दिनै मोनबाय, दिनै खरस जाबाय, गाबोन खरस जाबाय, ओमफ्राय आखाइया थाइसेबो थाया। नाथाय बेनिफ्रायनो 10-20 थाखा साइडथिंगालि इनभेस्टमेन्ट खालामलांनायमोनब्लाबो नोंथाङा नर्मेल लाइफ सालायलांनायाव जेबो असुबिदा जानाय नङामोन। खिन्थु मा जागौमोन, नोंथाङा एसे फैसा सेभ जालांबाय थागौमोन आरो बे फैसाखौ नोंथाङा जुदि इनभेस्टमेन्ट खालामनायमोनबा बै 10 थाखाया 1 बोसोरनि सिगाङाव 10 थाखा इनभेस्टमेन्ट खालामनाया दिनै 15 थाखा जागौमोन बियो। 100 थाखा इनभेस्टमेन्ट खालामनाया दिनै 150 थाखा 200 थाखा जागौमोन बियो। नोंथांनि फैसाया नोंथाङा हाजिरा मावनानै 500 थाखा मोनोब्ला 500 थाखाजों जि नर्मेल लाइफ सालायलांबाय थादों बेनि 10-20 थाखा 50 थाखा एचिभ लांबाय थानायाव, साइडथिं इनभेस्ट खालामना लांबाय थानायाव नोंथांनि नर्मेल लाइफ सालायनायाव जेबो असुबिदा जाया। दा बे सिस्टेमफोरखौ रोङैनि थाखायनो जोंनि मानसिफ्रा फैसा थुब्रायनो हाया आरोखि। आरो फैसा इनभेस्टमेन्ट खालामनाया जायफ्रा हाबा जानाय गथ' दङ, एलपि स्कुलाव गथ' फरायदों, एमइ स्कुलाव गथ' फरायदों, एमइ स्कुलाव गथ' फरायहोदों, बहुत इम्पर्टेन्ट इनभेस्टमेन्टआ। 10-15 बोसोरनि उनाव नोंथांनि गथ'आ मेट्रिक होगोन, हायार सेकेन्डारि होगोन, हायार इडुकेसननि थाखाय मोजां मोनसे इडुकेसनेल इनस्टिटिउसनाव एडमिसन लानांगोन। बेनि थाखाय नोंथाङा दिनैनो प्रिपेरेसन जायोबा नोंथांनि गथ'खौ बिराद मोजां, बिराद दामि इनस्टिटिउसनाव एडमिसन होनायनि थाखाय नोंथाङा सिन्था खालामनांगौ गैया। ओंखायनो बिराद सानथारनो गोनां बे इनभेस्टमेन्ट सिस्टेमा आरोखि। इनभेस्टमेन्ट खालामागौमानि नोंथाङा मालाबाबो नोंथाङा क्रर थाखा, लाख थाखा जमा खालामनो हानाया इम्पसिबल थारमाने। ओंखायनो इनभेस्टमेन्टआ बहुत इम्पर्टेन्ट। नोंथाङा 1% इनभेस्टमेन्ट खालामबाबो जेबो प्रब्लेम गैया, जास्ट इनभेस्टमेन्ट खालामनांगौ। आरो इनभेस्टमेन्ट खालामनाया ओरैबायदि मोनसे सिस्टेम, नोंथाङा कम्पानियाव
खामानि मावनांगौनि गोनांथि गैया जास्ट नोंथाङा कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामनानै दोन कम्पानियासो नोंथांनि थाखाय खामानि मावबाय थागोन बियो नोंथाङा शेयार बायना दोनबाय नालाय कम्पानिनि बाहागो मोनसे बायना दोनबाय बाहागो मोननै मोनथाम नोंसानि केपासिटि बायदि 10टा 100टा 1000टा बायना दोननो हायो नोंथाङा फैसा दोङोबा फैसा गैयाबा मोनसे बायना दोन नो प्रब्लेम ओंखायनो इनभेस्टमेन्टआ नैबायदि नङा जे जोंहा फैसायानो गैया बोरै इनभेस्टमेन्ट खालामनो मिनिंलेस बेफोर जाबाय नङा बेफोर जाबाय नलेज गैयिनि थाखाय बाथ्राफोरा फैयो आरोखि माइन्डआव फैसायानो गैया बोरै इनभेस्टमेन्ट खालामनो 10 टाका 20 टाका गैया होनना बुंबा रावबो फोथाया फैसा गोनाङा बुरजा बुरजा फैसा इनभेस्टमेन्ट खालामगोन फैसा गैया खम फैसा इनभेस्टमेन्ट खालामगोन हाजिरा मावग्राया दिनाव मासाव सप्तायाव 100 टाका 50 टाका इनभेस्टमेन्ट खालामगोन सोरबा साख्रि मावग्रा मानसिया माहायाव 1000 टाका 5000 टाका 10,000 टाका इनभेस्ट खालामगोन बे गावबा गावनि केपासिटियाव जेब्लासिम नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामा अब्लासिम नोंथाङा फैसा जमायनो हाया बेयो रोखा बाथ्रा दा बेनिखायनो इनभेस्टमेन्ट खालामोबा नोंथाङा बिराद बुरजा रांनि बिगोमा जानो हागोन आरोखि बेनिखायनो किन्तु नोंथांखौ आं गिबियावनो बुङो शेयार मार्केटआव इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङाव नोंथाङा सोरबा गोरोंनियाव एडभाइस लाग्रोनांगोन दै बे किन्तु रोखा बबे कम्पानियाव मारै इनभेस्टमेन्ट खालामनांगौ बेनि सोमोन्दै नोंथाङा सोरबा गोरोंनियाव सोंनानै लाग्रोजायो सोरबा खाथि खालायाव गोरों मानसि दङब्ला बा गुगोल इउट्युब बायदियाव नोंथाङा नायनानै एसे गियान लाग्रोनांगोन बिनि उनावसो इनभेस्टमेन्ट खालामनांगोन जानला मानला ब्लाइन्डलि इनभेस्टमेन्ट खालामोबा नोंथांनि फैसाया जोबलांनोबो हागौ आरोखि इमान खहसाव जोबा किन्तु जोबलांनोबो हागौ पसिबिलिटि दं आरोखि ओंखायनो एसे सानै हयै फैसाखौ इनभेस्टमेन्ट खालामनो गोनां जायो दा आं इनभेस्टमेन्ट खालामदों आंनि इनभेस्टमेन्टखौ नोंथांमोन देखायनो नागिरदों जास्ट नोंथांमोनखौ फोरोंनो थाखाय बे आंनि फैसाखौ नोंथांमोन देखायनो थाखाय नङा आं एसे फैसा इनभेस्टमेन्ट खालामदों आं माबोरै इनभेस्ट खालामदों बे भिडिअआ पिउरलि एजुकेशनेल पार्पस आरो नलेज पार्पसनि थाखाय रावखौबो इनभेस्टमेन्ट खालामनो आं एडभाइस होनाय भिडिअ नङा बियो बबे कम्पानियाव बेसेबां फैसा दोननांगौ बेनि एडभाइस होनाय भिडिअ नङा बियो बे जाबाय पिउरलि एजुकेशनेल पार्पसनि थाखाय बानायनाय जादों आरो नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगां सोरबा गोरोंनियाव एडभाइस लाग्रोनानैसो इनभेस्टमेन्ट खालाम आरो आं आंनि पर्टफलिअखौ देखायनाय कारना नोंथांखौ आं मटिभेट खालामनो नाजादों नोंथांनो एसे गियान होनो नाजादों नोंथाङा एसे गियान आंनिफ्राय मोननानै जाहाथे फिउचाराव एसे बुरजा रांनि बिगोमा जानो हायो नोंथांनि गथ' गथायखौ मोजाङै सोलोंथाइ होनो हायो बे थांखिसो आंनि पर्टफलिअखौ देखायनो नागिरदों आं बबे कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामनानै आं बबेयाव बेसेबां रां प्रफिट आरो लस जादों बेखौ एसे नोंथांमोना देखायना होनो नागिरदों जाहाथे नोंथांमोना एसे सोलोंनो हायो गुबुननिखौ नुनानै बा आंनिखौ नुनानै अके आं नोंथांमोनखौ मबाइलनि स्क्रिनाव लांनोसै फैदो दाना नोंथांमोनखौ आङो आंनि शेयार मार्केटनि इनभेस्टमेन्ट स्क्रिनाव लांनोसै नै बे जाबाय आंनि आपस्टक शेयार मार्केट इनभेस्टमेन्ट खालामग्रा मोनसे प्लेटफर्म मोनसे एप आं बे एपआव लानानै फैबाय नोंथांमोननो आं देखायगोन आं बबे कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामनानै बबे कम्पानियाव बेसेबां प्रफिट मोनदों बेनि सोमोन्दै देखायनो नागिरदों नाथाय नोंथांमोनखौ आं गिबियावनो डिसक्लेमार होखायो आंनि इनभेस्टमेन्टखौ नुनानै नोंथांमोना आं जाय कम्पानियाव इनभेस्टमेन्ट खालामदों नोंथांमोनाबो बे कम्पानियावनो इनभेस्टमेन्ट खालामनो नाङा इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङावनो गिबियावनो नोंथाङा नायबिजिरग्रो सोरबा गोरोंनियाव सोंनानै लाग्रो बेनि उनावसो नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालाम आङो मानो बुंदों बेखौ मानो होनबा शेयार मार्केटआव इनभेस्टमेन्ट खालामनाया रिस्कबो बियो आरो बेयाव आं इनभेस्टमेन्ट खालामदों मास मोननै मोनथामनि सिगाङावनो स' दिनै नोंथाङा आंनिखौ प्रफिट नुनानै दिनै इनभेस्टमेन्ट खालामबा नोंथाङा गाबोन समफोर लस जानो हागौ खहा जानो हागौ अके दाना जों थांनोसै आङो नैबे नोंथांमोना स्क्रिनाव जि नुदों बे कम्पानिफोराव आङो इनभेस्टमेन्ट खालामनाया मास मोननै मोनथाम जाबाय किन्तु नैबे मोनसे आरटि इन्डास्ट्रियाव नै मोन 8टा शेयार आं बायदोंमोन मैया बायनानै आं दिनै नै 31 प्रफिट मोनदों आं मैया बेसेबां शेयार बायदोंमोन मोन 8टा शेयार बायदोंमोन बबेयाव आरटि इन्डास्ट्रियाव आरो लोगो नै दिनै प्रफिट जाबाय अके बहुत इन्टारेस्टिं नोंथांमोना लांदों आं गिबियावनो बुंखायो नोंथाङा जेसेबां फैसा इनभेस्टमेन्ट खालामा मानो 1 लाख 2 लाख 10,000 20,000 मोनसे कम्पानियाव नोंथाङा ज्र' इनभेस्टमेन्ट खालामजोबनो नाङा बेखौ एसे डाइभार्सिफाइड खालामनानै दोननांगौ माने गुबुन सेक्टरनि कम्पानिफ्राव एसे राननानै दोननांगौ आरोखि आंबो बेबायदिनो दोनदों नाथाय आंनो एसे बुरजा डाइभार्सिफाइ जादों आंनि बायदि बुरजा डाइभार्सिफाइड नोंथाङा खालामनो नाङा बांद्राय कम्पानियाव नोंथाङा दोननो नाङा नोंथाङा जुदि मेनेज खालामनो टाइम गैयाब्ला आंना एसे टाइम दं आं मेनेज खालामबाय थायो आं एसे नायबिजिरनो रोंगौ एसे सोलोंनानै लादों बेनि थाखाय आङो माखासे कम्पानिफ्राव डाइभार्सिफाइड खालामनानै दोनदों नाथाय आंनि बायदि 100टा गाहाम कम्पानियाव डाइभार्सिफाइड खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया अके ना जों थांनोसै आं बबे कम्पानियाव माबायदि इनभेस्टमेन्ट खालामनानै माबायदि प्रफिट जादों
आरटि इन्डास्ट्रियाव मोन 8टा शेयार बायदोंमोन मैयाल'सो नै 34 रां प्रफिट जाबाय स' भेरि इन्टारेस्टिं आरो गाहाम आरटि इन्डास्ट्रियाव आं आगोलबो मोनसे कम्पेनियाव बायना दोनदोंमोन नै 3 रां लाब जानानै दङ एबि केपिटेलाव आं नै माने आं दा बेसेबां प्रफिट जादों 207 रां प्रफिट जानानै दङ दा बिनि कारेन्ट प्राइसआ 234 सामथिं किन्तु आगोल बेसेबां नङामोन आरोखि 100 बेसेबांबाल'सोमोन ना 100 बो नंबावासोमोन खोमा बेबायदि आं एसे बावबाय जियानो जा आङो 207 रां प्रफिट जानानै दङ आरो नैबे नायदो आदानि पर्सआव आं बांद्राय गोबाव जायाखै आदानि पर्सआव शेयार बायनाया दिनै आङो नै 184 प्रफिट जानानै दङ आदानि पावाराव आङो बायनाया शेयार बायनाया मोननै शेयार बायदोंमोन बेबो बारा गोबाव जायाखै आं नै 48 रुपिस प्रफिट जानानैनो दङ आरो बेबायदिनो थांबाय था माखासे कम्पानि गोबां कम्पानि जाय गोथां अनजिमा नोंथाङा नुगोन जाय कम्पानिनि एगेन्स्टआव बेबायदि बेफोर गासै प्रफिट जोबनायखौ नायदो आम्बुजा सिमेन्ट जों गासैबो आम्बुजा सिमेन्टनि सोमोन्दै मिथियै गैया स' बेबायदि माखासे कम्पानिफोर दङ जायफोर कम्पानिनि सानफ्रोमबो जोङो मुवा बेसाद बाहायो नैबायदि नै आम्बुजा सिमेन्ट सानफ्रोमबो नोंथाङा न' लुयोबा मा लुयोबा सिमेन्ट बायखानांगोन आरो बेखायनो बेबायदि कम्पानिया मालाबाबो थैया बेबायदि कम्पानिनि डिमान्डआ बारायलांबायसो थाखागोनखा ओंखायनो बेबायदि सानफ्रोमबो जाय कम्पानिफोरनि मुवा बेसादखौ जों बाहायो बेबायदि कम्पानिफोराव शेयार इनभेस्टमेन्ट खालामनांगोन आं इनभेस्टमेन्ट खालामदोंमोन दा आङो 200 रां प्रफिट जानानै दङ एपल' होननाय मोनसे कम्पानि बेयाव शेयार बायदोंमोन बेयावबो आङो 82 रां प्रफिट जानानै दङ नै अमराजा बेटारि ओरैबायदि मोजां बेटारि कम्पानि अमराजा बेटारि आं मोननैल'सो शेयार बायदोंमोन नाथाय दिनै ओरैबायदि प्रफिट होबाय बिनो हाइस्ट प्रफिट होदों आरोखि आंनो बेयो दिनै 800 रांसिम प्रफिट होदोंमोन नाथाय शेयार मार्केटआ एसे गोजौ जालाय गाहाय जालाय जायो नालाय दा बियो नै फाइनेलि दिनैनि जोबथा मार्केट बन्द जानायसिम बियो 724 रां आंनो प्रफिट होनानै दोनलांबाय आरोखि स' भेरि इन्टारेस्टिं अमराजा बेटारियाव अशोक लेलेन्ड गिदिर गारि बानायनाय बाम्पार माबा माबि बानायनाय कम्पानि बियो अशोक लेलेन्ड कम्पानि बेयावबो आं इनभेस्टमेन्ट खालामदों नै दिनै 134 लाब जानानै दङ औरा फार्मा बे फार्मासि सेक्टरनि मोनसे कम्पानि नायदो बेसेबां प्रफिट जानानै दङ 86 रां प्रफिट जानानै दङ 87 नि खाथियावनो मथा-मथि स' बेबायदि ओमफ्राय मोननै कम्पानि AWL होननाय मोनसे कम्पानि बियो खिन्थु आंहा 76 रां लस जानानै दङ बेबायदि माखासे कम्पानिफोराव लाब जादों आरो मोननैसोल' कम्पानियाव आङो लस जादों आरोखि आं जेसेबां कम्पानिफोराव इनभेस्टमेन्ट खालामदों बेनि बांसिन कम्पानियावनो आं प्रफिट जानानै दङ आरो मोननैसो कम्पानिफोराव आङो लस जानानै दङ जेरैबायदि औरा फार्मा अरबिन्द फार्मा बेयो प्रफिट नै मोनसे AWL होननाय मोनसे कम्पानि बेयो आङो 76 रुपिस लस जानानै दङ एक्सिस बेंक रावबो मिथियै गैया बांसिन मानसिफ्रा धोनि मानसिफ्रा बेयाव एकाउन्ट थायो ओंखायनो आं इनभेस्टमेन्ट खालामदों मानो होनबा बेबायदि कम्पानिया मालाबाबो थैया नै 306 लाब जानानै दङ किन्तु बाजाज केयाराव आङो लाब जादोंमोन नाथाय बे साननै सप्तासे सिगाङाव थांनाय सप्तायाव आङो लस जादों आरोखि 50 रां लस जानानै दङ बेबायदिनो बन्धन बेंकआव लस जानानै दङ प्रफिटमोन दा लस जाबाय फैफिनगोन बियो साननै उनाव बेंक अफ इन्डिया BCG ओरैबायदि मोननैसो कम्पानिफोर लस जानानै दङ नाथाय नायदो नैबेनि BEL माने भारत इलेक्ट्रनिक्स लिमिटेड बेयाव 324 रां प्रफिट जानानै दङ स' बेबायदि माखासे आं हानाय नङा बुंजोबनो दा आं लांनोसै नोंथांमोन देखायनोसै अभारअल नै बेखिनिया प्रफिट आरोखि 10,476.66 रुपिस माने दिनैसिम आङो मास मोननै मोनथाम जाबाय नालाय 10%नि खाथियाव मोनबाय आरोखि नै 9.46% आङो मोनबाय आरोखि 10,000 होमबा नायदो ओरैबायदि नै भारत फर्स होननाय मोनसे कम्पानि बेयाव आङो बेसेबां प्रफिट जानानै दं 457 रां भारती एयारटेल नै एयारटेल कम्पानियावबो नै 332 रां बेबायदि ओमफ्राय नै बर' लिमिटेड नै माथाय बेयो मोनसे कम्पानि मा सेक्टरनिफ्राय आं एसे बावबाय जियानो जा बेयाव लस जानानै दङ 27 रां बांसिनानो प्रफिट आरोखि नायबाय थादों नै गोथां जेराव गोथां अनजिमा नुदों बे गासैबो प्रफिट जोब आङो गासैखौ बुंजोबनो हालिया आङो जास्ट नायलांबाय थादों लाखै नै क्रम्पटन इलेक्ट्रनिकेल बियो माबा मोनसे कम्पानि क्रम्पटन बाल्ब बानायग्रा माबा माबि इलेक्ट्रनिक गेटस बानायग्रा आरोखि मुवा बेसाद बानायग्रा कम्पानि इयाव जाना दङ 264 प्रफिट बेबायदि आं साथिं स्क्रल आप खालामबाय थानोसै नोंथाङा नायलांबाय थादो मा गोनो इमामि नैबे जाबाय बेयो मोनसे फुड कम्पानि आरोखि इमामिया FMCG सेक्टराव गोलैयो बियो FMCG बे सेक्टरनि मोनसे कम्पानि बेयो इमामि लिमिटेड होननाया बेयो आङो 230 रुपिस प्रफिट जानानै दङ स' बेबायदिनो थांबाय थादो एक्साइड नैबे आरो नैबे कम्पानिया एक्जिकम होननाय कम्पानिया शेयार मार्केटआव फैनाया मास मोनसेल' जाबाय बियो आङो शेयार मार्केटआव फैखालिनो आं बेयाव इनभेस्टमेन्ट खालामदोंमोन बांद्राय प्रफिट होदोंमोन गेजेराव खिन्थु दा एसे खमायनानै 50 रुपिसल' प्रफिट जानानै दं आरोखि एक्साइड नैबे बेटारि कम्पानि बुहुत मोजां कम्पानि बियो
नै आङो मास मोननै मोनथामसो सिगाङाव बायदोंमोन दिनै बियो आंनो 426 रां होदों प्रफिट 429 रां प्रफिट जानानै दं मास मोननै मोनथामावनो जुदि 400 गाहाम लाब जाना थायोबा होमबा नायदो लं टार्मनि थाखाय बोसोरब्रै बोसोरबा 10 बोसोर जुदि दोनबाय थानो हायोबा इनभेस्ट खालामनानै अब्ला बेसेबां हाजार लाब जागोन सानना नायदो नोंथांमोना गावनो नै मोनसे कम्पानि लसखौ बुंथारनांगोन नैबे मोनसे गुजरातनिमोन खोमा मोनसे हासार कम्पानि बियो GSFC होननाय गुजरात माबा स्टेट फार्टिलाइजार कम्पानि बिदिमोन आरोखि ओरैबायदि लस जादोंमोन बेयाव 500सिम लस थांबायमोन नाथाय दा एसे फैयै फैयै 300ल' लस दङ आरोखि ओमफ्राय थांसै सिङाव बेबायदिनो माखासे कम्पानि दङ अभार डाइभारसिफाइ जादों आंनिया आं दोनदों मानो होनबा आं एनालाइसिस खालामनो आं मालाबा बेफोरखौ फानगारो आं एनालाइसिस खालामबाय थायो बबे कम्पानिया मोजां पारफरमेन्स खालामदों बबे कम्पानिया थैनो नागिरदों बबे कम्पानियाव मा गाज्रि निउस फैदों आं बेफोरखौ नायबाय थायो ओंखायनो आङो माखासे कम्पानियाव दोनदों आरोखि नायदो नैबेनिया JSW इनार्जि सेक्टरनि मोनसे कम्पानि JSW इनार्जि होननाय बेयाव आङो 476 रुपिस प्रफिट स' बेबायदि माखासेयाव प्रफिट आरोखि बांसिनानो प्रफिट नायलांबाय थादो नै आङो देखायलांजोबनि गासैबो नैबे बिराद नैबे जाबाय मोनसे IT कम्पानिनि मोनसे सेक्टरनि IT सेक्टरनि मोनसे कम्पानि बियो नेटवर्क 18 होननाया बेयाव आङो 90 रां लस जानानै दं आरोखि थांबाय थानोसै बिदिनो माखासे लाब आरो माखासे लस दङ नै कम्पानिफोरखौ नायदों नोंथांमोना आं बबे कम्पानियाव दोननानै बबे बोरैबो नैबे रेलवे सेक्टरनि मोनसे कम्पानि RVNL होननाय रेल बिकास हिसाबै मोनसेमोन आरोखि आं फुल फर्मखौ बावहरबाय जायखिजाया रेलवे सेक्टरनि कम्पानि बियो 539 प्रफिट जानानै दं आरोखि ओरैबायदि आरो नैबे SBIखौथ' रावबो मिथियै गैया नै SBI ओरैबायदि मोजां स्टक बियो नै मास मोननैयाव बेसेबां प्रफिट होनानै दोनदों 459 प्रफिट होनानै दोनदों आरो नै बे कम्पानिया बिराद मोजांमोन बियो नाथाय मा जाखो गेजेराव बियो स्पार्स होननाय माने सान फार्मा एडभान्स कम्पानि होननाय आरोखि बियो ओरैबायदि लस होबाय आं दिनै 500सिम थांबायमोन बिनि लसआ दा 349ल' लस जानानै दं ओमफ्राय नैबे सनासब होननाय बेयावबो लस जानानै दङ मिड केप आरो स्मल केप कम्पानिफोर दङ बेयाव एसेल' जाना दं खिन्थु बहुत प्रफिटबो जानानै दं आरोखि नायलांबाय था नैखौ नायदो टेजास नेट होननाय मोनसे कम्पानि ओरैबायदि मोजां 553 रां प्रफिट होदों आरोखि मास मोननै ना मोनसेयाव ओरैबायदि दा नायलांबाय थादो बिदिनो नै ओमफ्राय नैबे नायदो इउन' मिन्डा होननाय कम्पानि बहुत मोजां प्रफिट होदों बेबायदि थांबाय थानोसै नै ओमफ्राय जोब्बाय ओमफ्राय नैबे जि एन्टारटेनमेन्ट नामा लिमिटेड बियो आंनो होदों 649 लस स' बेबायदि नोंथांमोना बुजिबाय जानांगौ ओमफ्राय अभारअल प्रफिटआ नै लसबो लाबबो बिदि जायो जे अभारअल बांसिन कम्पानियाव प्रफिट दं नालाय अभारअल प्रफिटआनो दङ आरो प्रफिटआ 9.46% प्रफिट एबा रां हिसाबै बुङोबा 10,476.66 रुपिस प्रफिट जानानै दं आरो दिनै मास मोननै मोनथामाव माथो नांगौ नङा होमबा स' दिस इज द पावार अफ इनभेस्टमेन्ट नोंथाङाबो इनभेस्टमेन्ट खालामनो हायो नाथाय गिबियावनो सोरबा गोरोंनियाव एडभाइस लाग्रो इनभेस्टमेन्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथाङा बुजिबाय जानांगौ बाय बाय सि इउ नेक्स्ट